साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो लागै आङो गोबां रादाब जोंनि हादरनि सिङाव जानानै थानाय गोबां रादाबफोरखौ नोंथांमोन लानानै फैबाय थायो आरो आङो गोबां रायजोनि गुबुन गुबुन रायजोनि बहाबा बिहारनि, बहाबा झारखन्डनि, बहाबा मध्य प्रदेशनि, बबेबा उत्तर प्रदेशनि गोबां रादाबफोरखौ लानानै फैयो जेरावहाय ख्रिस्टियानफोरखौ पारसिकिउसन होदों आरो लोगोसेनो गोबां ख्रिस्टियानफोरा हिन्दु जादों बेफोरबायदि रादाबफोरखौ लानानै फैयो। नाथाय नोंथांमोननो दिनै आं बेबायदि आरोबाव रादाब लानानै फैदों जेराव बियो गुबुन रायजोनि बाथ्रा नङा। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्रायानो जाहैबाय आसामनि बाथ्रा, जेरावहाय 70 नखरा ख्रिस्टियाननिफ्राय हिन्दु जाफिनदों आरो बे जाथाया जादों जाहैबाय कार्बि आंलंआव। येस अनजाग्रा प्रियफोर, कार्बि आंलंआव जानाय मोनसे जाथाय। दा बेयावहाय नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों, नोंथांमोना मोजाङै नायगोन। जेराव 70 नखर, हमनानै ला 70 नखर होननानै बुङोब्ला 70 नखर होननानै बुंनाय लोगो लोगोनो नखरसेयाव साथामहै हमनानै लायोब्लाबो 200नि गोबां जाखाबाय। दा 200निबो गोबां ख्रिस्टियानफोरा हिन्दु जाफिननाय रादाबखौ आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो लानानै फैदों आरो बे जाथाया माब्ला जादोंमोन आरो बे रादाबखौ नोंथांमोननो दिनै दिन्थिनायनि एबा नोंथांमोननो लाना फैनायनि जाहोनफोरा मा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं जोबनाय फारसे बुंहैगोन। दा बेवहाय नोंथांमोना बे रादाबखौ नायग्रोदो। खोब गुसुं रादाब, नोंथांमोना लोगो लोगोनो फोजोबनो हागोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायदो, नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, सोरबा गोदान फैदोंब्ला, आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना रादाबखौ नायग्रोदो। और उत्तर पूर्व में अब तक की सबसे बड़ी घर वापसी। जी हां, असम में 70 परिवारों ने दोबारा से हिंदू धर्म अपनाया है और जानकारी यह भी है कि कार्बी आंगलोंग में आयोजित समारोह में यह घर वापसी हुई। दोबारा ईसाई धर्म नहीं अपनाने का लोगों ने वादा किया, प्रण दिया। असम के कार्बी आंगलोंग में ईसाई धर्म के करीब 70 परिवार घर वापसी करते हुए हिंदू धर्म में परिवर्तित हो गए। उत्तर पूर्व में यह अब तक का सबसे बड़ा घर वापसी कार्यक्रम है। हिंदू से ईसाई बने इस परिवार के सदस्यों ने हिंदू धर्म अपनाने के बाद दोबारा ईसाई धर्म नहीं अपनाने का वादा किया। घर वापसी कार्यक्रम के लिए असम में नेल्ली से कार्बी आंगलोंग के रास्ते में मोटन गाँव में बाकायदा दरबार लगाकर पारंपरिक समारोह आयोजित किया गया। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि रादाबखौ नुनो मोनदों बे रादाबा 2025नि नङा, 2024निबो नङा। बे रादाबा जाहैबाय 2023नि रादाब। येस, 2023नि फेब्रुवारिनि 28 अक्ट'आव आपल'ड खालामनाय भिडिअ। डेट मिन्स बै सानाव जानाय बे जाथाय। बेखौ नोंथांमोननो लाना फैनायनि, बेखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि माखासे जाहोनफोर दङ। बे जाहोननि थाखायसो आङो दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों। जुदिअ बे भिडिअआ आगुनि एबा गोदोनो जाना थांनाय 2023आव जानानै थांनाय। बेखिनियावनो बुंनो हास्थायदों, सोरबाया जुदि बै रादाबखौल' नायनानै जुदि थांबायब्ला, आंनि बुंनायखौ जुदि खोनासङाखैब्ला, बिथाङा गोरोन्थि रादाबखौ मोननानै थानो हागौ। हयथ' बिथाङा गुबुननि सिगाङाव बुंनो हागौ जे कार्बि आंलंआव बेबायदि जाथाय जागासिनो दङ होनना बुंनो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया दानि नङा, बे 2023नि। दानाबा फैदो गुबै बाथ्रायाव। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ लाबोनायनि गुबै बाथ्राया जाहैबाय दिनै ख्रिस्टियान समाजाव गोबां बेक्तिफोर दङ जायफोरा गोरोन्थि लामायाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै थाफैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ गोरोन्थियै नाजावदों बिथांमोनानो बेबायदि थांफिनदों। थोंजों बाथ्रायाव जों बे बाथ्राखौ बुंनो हायो। माब्रैहाय? जोङो गोबां रादाबाव मोननो हादों दि ख्रिस्टियान जायोब्ला धोन दौलत मोनो, ख्रिस्टियान जायोब्ला साख्रि मोनो, ख्रिस्टियान जायोब्ला बेमार आजार जायानो, ख्रिस्टियान जायोब्ला भिसा मोनो, ख्रिस्टियान जायोब्ला साख्रि मोनो, ख्रिस्टियान जायोब्ला साक्सेसफुल बिजनेसमेन जायो, ख्रिस्टियान जायोब्ला धोनि जायो मानसिया। बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ दिनै जोङो रादाबफोराव मोननो हागासिनो दङ। आरो थिग बेबायदिनो जुदि सोरबा बेक्तिफोरा बेफोरबायदिखौ नुनानै जुदि ख्रिस्टियान जादोंब्ला, जिसु ख्रिस्ट'नियाव फैदोंब्ला, बे बेक्तिफोरानो दिनै ख्रिस्टियानखौ नागारनानै, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै हिन्दु समाजाव थांफिनदों एबा हिन्दुनि खुलुमनाय सिबिनायखौ लाहैफिनदों एबा लाहैदों। मानोना
थारैनो सैथोयैनो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नुवाखैनो, जिसु ख्रिस्टखौ मोनाखैनो। बिथांमोना मोनदोंमोन, बिथांमोना नुदोंमोन जाहैबाय ख्रिस्टियानाव थाङोब्ला धोन मोनो, धोनि जायो, साख्रि मोनो, फरायनो हायो, बेफार फालांगियाव साक्सेस जायो, बेराम जायानो, मानसिया मोजां जायोनो, बायदि रोखोमनि प्रल'भननि बाथ्रा, गोबां लुबैनायनि बाथ्राखौसो बिथांमोना मोनथिनानै फैदोंमोन। नाथाय जेब्ला बिथांमोना ख्रिस्टियानाव फैबाय, बिथांमोना बेफोरखौ मोनाखसै, धोन दौलत मोनाखसै, धोनि जायाखसै, फरायनो हायाखसै, भिसा मोनाखसै, साख्रि मोनाखसै। बेयावखाय बिथांमोना हयथ' निराशा जाबाय। निराशा जानायखाय बिथांमोना मा खालामखो? बिसोरो हिन्दुआव थांफिनबाय एबा हिन्दु जाबाय, मानोना बिथांमोननि हास्थायनायखौ मोननो हायाखसै। इयास अनजाग्रा प्रियफोर, नंगौ, बेबायदि जुदि सोरबाया ख्रिस्टियान जादोंब्ला माब्लाबाबो बियो जिसु ख्रिस्टखौ नुखायाखै आरो जिसु ख्रिस्टनि अननाय, दया, अनुग्रह बेफोर गासैखौ मोनाखै। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, सेथियाव जोङो जिसु ख्रिस्टखौसो नुनो नांगोन। सेथियावनो जोङो जिसु ख्रिस्टखौ मोननांगोन। जिसु ख्रिस्टखौ नुब्लासो, मानोना जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? जिसु ख्रिस्टआ बुंदों गिबियावनो इसोरनि रायजोखौ नायगिरग्रो, बिनि उनाव गासै आशीर्बादखौ होनाय जागोन, गासैखौबो होगोन होनदों। दा जोंनि गोबां मानसिफोरा दिनै माखौ नागिरग्रोदों? आशीर्बादखौसो नागिरग्रोदों। आशीर्बादखौ नागिरग्रोदों। बे आशीर्बाद नागिरग्रोनाया मा? धोन सम्पति, मोजां न'खर जानाय, धोन दौलत मोननाय, साख्रि मोननाय, गोबां रोखोमनि बाथ्राफोर, लुबैनायफोर दङ। बै लुबैनायफोरखौसो नागिरग्रोदों, आशीर्बादखौसो नागिरग्रोदों। नाथाय जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? नोंसोरो गिबियाव सेथियावनो इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, इसोरखौसो नागिरग्रोनो होदों। दा जाय सुबुंफोरा दिनै गावनि लुबैनायखौसो नागिरबोदों, आशीर्बादखौसो नागिरबोदों, बिथांमोन बायदि सुबुंफ्रानो, बिथांमोन बायदि फोथायारिफोरानो दिनै ख्रिस्टियानखौ नागारनानै हिन्दु जादों, गुबुन गुबुन धोरोमफोराव थांदों। मानोना बिथांमोननि जिथु लुबैनाय, हास्थायनाय, बे जाफुङासै आरो बे जाफुंखानाय नङा। मानोना इसोरनि बोसोन बायदि बिथांमोना खामानिखौ मावाखै। इसोरनि बोसोना मा बुंदों? इसोरनि बोसोना बुंदों जाहैबाय, नोंसोर गिबियाव इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, गिबियावनो इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, बेनि उनाव गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै इसोरनि बोसोना बुंदों। बे बाथ्रायानोथ' दङ जाहैबाय माथाइनि 6:33 सिरियाव। माथाइनि 6:33 सिरि। अनजाग्रा प्रियफोर, गिबियावनो इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरग्रो, अब्लाना गासैखौबो बेफोरखौ होदेरनाय जागोन होननानै बुंखादों। अनजाग्रा प्रियफोर, दाबो जुदि सोरबा बेबायदि अबस्थायाव दङब्ला जोंनि गेजेराव, जाय सुबुङा आशीर्बाद मोननो थाखाय, आशीर्बादखौसो नागिरग्रोनो थाखाय ख्रिस्टानाव फैनानै दङब्ला गोरोन्थि जानानै दङ। दाबो सम दङ। सैथो इसोरखौ मोननायनि, सैथो इसोरखौ नागिरनायनि, धोन सम्पतिखौ नङा, बबेबा साख्रिखौ नङा, बबेबा भिसाखौ नङा, बबेबा बिजनेसखौ नङा, बबेबा सुख सान्तिखौल' नङा, नाथाय सेथियावनो इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनो दाबो रोंनो नांगोन। जुदि बे इसोरनि रायजोखौ, इसोरखौ जुदि मोनथिनो रोङाखैब्ला, इसोरखौ नागिरग्रोनो रोङाखैब्ला, गासैबो फेलें जागोन, फैमाल जाजोबगोन। आरो माखासे समनि उनाव, फैबाय थानाय समफोराव बैफोर मानसिफ्रा गासैबो गोमालांगोन। मानोना जिउआव बिसोर निराशा जागोन। आं ख्रिस्टियान जादोंमोन, आं जिसुनियाव थांदोंमोन, बेखौ नङा, आं ख्रिस्टियान जादोंमोन, बेबायदिसो बुंनो गोनां जागोन बिथांमोना, बै सुबुंफोरा जायफोरा धोन सम्पति नागिरो। दा बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव, जों बर' फिसाफोरनि गेजेरावबो दासिमबो जुदि बेबायदि बेक्तिफोर दङब्ला, जायफोरा धोन दौलतखौ मोननो थाखायसो ख्रिस्टियान जादोंब्ला, जिसुखौ मोननो थाखाय नङा, जिसुखौ नाजावनो थाखाय नङा, बेबायदि जुदि ख्रिस्टियान जायाखैब्ला, दाबो सम नोंथांनि थाखाय दङ, दाबो खाबु दङ। नोंथाङा जेन जिसु ख्रिस्टखौ दायो नाजावो, जिसु ख्रिस्टनि उन थाबायो। बे गासैखौबो जेब्ला जोङो मावगोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन सैथो गोसोजों, बे इसोरखौ नागिरगोन सैथो गोसोजों, अब्लाना नोंथाङा नागिरनाय, नोंथाङा जिखौ हास्थायदों, बे आशीर्बादखौ इसोरा नोंथांनो थारैनो होगोन। मानोना इसोरनि बोसोना, जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंदों माथाइनि 6:33 सिरियाव, जे नोङो इसोरनि रायजोखौ आरो बिनि धोरोमियाखौ नागिरग्रो, बिनि उनाव गासैखौबो होदेरनाय जागोन। जिखौ नोंथाङा आसा खालामदों, धोनि जानो थाखाय, नोंथाङा मोजां जिउ मोननो थाखाय,
मोजां नखं मोननो थाखाय साख्रि मोननो थाखाय साक्सेसफुल जानो थाखाय जिखौ नागिरगासिनो दङ बेफोर गासैखौ होगोन होननानै बुंदों दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर जोंनि जिथु नागिरनाय बे नागिरनाया जेन उल्था दाजाथों जोंनि नागिरनाया उल्था दाजाथों नाथाय गोबां समाव गोबां फोथायारिफ्रा उल्था नागिरो इसोरखौ नागिरग्रोआलाफानो आशीर्बादखौ नागिरग्रोयो मानोना जोङो इसोरनि बोसोनफोरखौ मोजाङै बुजिजोबाखै जायनि जाहोनाव जोङो उल्था खामानि मावबाय थायो उल्था खामानिसो मावनानै लायो इसोरनि बोसोना जोंखौ रोखा रोखायै बुंदों जे इसोरखौसो गिबि नागिरग्रोनाय इसोरनि धोरोमखौ नागिरग्रोनाय बिनि उनावसो गासैखौबो होदेरगोन होननानै बुंखादों अनजाग्रा प्रियफोर जुदि जोंनि गेजेराव बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दासिमबो जुदि बेबायदि दङब्ला सोरबा जुदि आशीर्बादखौसो नागिरनानै फैदोंब्ला नोंथाङा गोरोन्थि जायगायाव फैदों नोंथाङा जेन सैथोआव फैयो जिसु ख्रिस्टखौ नागिर इसोरखौ नागिर अब्लाना गासैखौबो मोनगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर जों जेन बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हादों आं बेखौ फोथायदों फैबाय थानाय समाव आरोबाव बेबायदिनो इसोरनि बोसोन गोदान रादाब लानानै फैगोन बे समसिम बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ